गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। मैयानि दुरान कापनि खेलाखौ इसे नायग्रोदो, बेनि उनाव गोबां बाथ्रा बुंगोन। Ladies and gentlemen, please maintain the discipline. अन्नानै बिदि दाखालाम, अन्नानै रावबो बिदि सियार टेबोल बथल बायदिसिना दा खुबैहर। Ladies and gentlemen, please maintain the discipline. Please stay in your seat. I request, ladies and gentlemen, please maintain discipline. Please maintain your discipline and मैया ग्राउन्डआव जा जाथाय जाबाय बे मानि थाखाय जानाय? बडलेण्ड एफसिआ गल जानायनि थाखाय ना बेवहाय रेफारिया सार्थ खालामदों, इन्डियान आर्मिनि जानानै वान साइड खालामदों, बडलेण्ड एफसिखौ फेजेनदों, बेफोरबायदि नामा? मानि थाखाय? बडलेण्ड एफसिआ जेननायनि थाखाय टीमखौ रागा जोंनानै सोरबाया शेयार गारहरदों। बेफोरबायदि जाथाया बबाव जायो? जेब्ला क्रिकेट खेला जायो बबाव जायो? मा देशा खालामो बेफोरबायदि जाथायखौ? बिसोरबो बारा खालामबावा बेफोरबायदि। दिनैनि दिनाव, दिनैनि सिचुएसनाव बैसोरबो टीमा जेनोब्ला ससियेल मिडियायाव गावसोरनि प्लेयारखौ रायो बिसोरो, प्लेयारा मोजां नङा होननानै। आरो जोंनि मानसियाबो जेनदोंब्ला ससियेल मिडियायाव फैनानै प्लेयारखौ रायफै, जेसेबां रायो, सासेबो मोजां प्लेयार गैया, मा बुंनो गोसो ससियेल मिडियायाव फैनानै बुंफै। सोरबा सासेया ग्राउन्डआव शेयार गारहरग्रोबाय, सासेखौ नुनायनि उनाव गासैबो मानसिया शेयार गारहरजोब्बाय। आं सानो सोरबा सासे मानसिया शेयार गारहरदोंब्ला बेनि साखाथियाव थानाय बेखौ हमनांगौसो, नों मानो गारहरदो? हमनानै बेखौ पुलिसनो गथाय। बेबायदि शेयार गारहरग्रा मानसिखौ हमनानै पुलिसनो गथाय साखाथियाव थानाया। नाथाय जोंनिया मा जाखो? सासे गारहरनाय लोगो लोगो गोबां मानसिया गारहरजोब्बाय। बर' हारिनि सिनायथि जोबोर मोजां, गुड, भेरि नाइस होनना बुंगोन आं। जोंनि बर' हारिनि सिनायथि। दिनै दुरान कापआ जोंनि जायगायावल' जायाखै, दाब दाब इन्डियायाव गोबां स्टेडियामाव जादों। नोंथांमोना नायदोंना? फुटबलखौ गासैबो मोजां मोनो देशआवनो, नाथाय गुबुन जायगानि स्टेडियामखौ नोंसोर नाय, खालि सम गैया नायनो। आरो गुबुन क्लाबनि प्लेयारफोरखौ नाय, जेसेबां मोजां मोजां। गवा, मुम्बाइआवबो जोबोर नायो फुटबल ISL फैयोब्ला, नाथाय मुम्बाइआवबो दुरान कापखौ नायनो मानसि गैया। कलकातायावबो दुरान कापखौ नायनो थाखाय मानसि गैया, सम गैया। नाथाय ISL फैयोब्ला कलकातायावबो ग्राउन्डआ बुंजोबो, मुम्बाइआवबो ग्राउन्डआ बुंजोबो, केरेलायावबो ग्राउन्डआ बुंजोबो। नाथाय दुरान काप नायनो थाखाय केरेलानि, मुम्बाइनि, कलकातानि मानसियाबो सम गैया। दाखालि बावै जेब्ला दुरान काप जाबाय स्टार्टिंआव, बेयावबो होंगो दोंगो खालामनानै पुलिसफोरजों बुजाबाय। आरो मैयानि खेलायाव मा जाखो? जेननाय लोगो लोगो शेयार गारहरजोब्बाय। बे मा देखायनाय जादों? दिनै जोंनि बर' हारिया बेफोरबायदियाव एसेबां खौसेब्ला, नंगौ आं मानियो, फुटबलखौ मोजां मोनो, सापर्ट खालामो, देरहाजानो लुबैदों। देरहानो थाखायबोथ' मोजां प्लेयार नांगोन, नंगौना नङा? जोबोर खस्थ' खालामनाय प्लेयार नांगोन देरहानो थाखायबो। गल सोग्रायाबो मोजां जानांगोन, जोबोर खस्थ' खालामनांगोन मोनसे टीमा देरहानो गोनांब्ला। आरो मोजां प्लेयारबो लाबोनानै होफैनो हानांगोन। जोङो खेलाखौ खेला बायदि नायनांगोन, बेयाव जिउ दान होनानै ना। जों दिनै बेफोरबायदि खेलायाव एसेबां खौसे जालायनानै जोङो शेयार खुबैलायनो हायोब्ला, दिनैनि दिनाव क'क्राझार बायदियाव माबायदि जागासिनो दङ? चिरां बायदियाव हिनजाव गोमादों, रेप खालामजादों। दिनै सोरबा सिखाव खावोब्ला खारदों, इनकाउन्टार। सिखाव डकाइट खालामग्राखौ इनकाउन्टार खालामो, डकाइटखौ। दिनै रेप केस जायो, रेप खालामजाग्रा सिख्लायाबो थैयो। थैगोना थैया? अब्लाथ' बे सिखाव खावनायनिफ्राय बांसिन गिदिर केस बे, रेप खालामजाग्रायाबो थैयो। अब्ला रेप खालामजाग्राखौ मानो गावा? बेखौबोथ' गावनो हायो, खारदोंमोन जोंखौ नाख्रांनानै। बेखौबोथ' गावना दोननो हायो, फोजोबखाना दोननो हायो, नंगौना नङा? दिनै रेप केस जाग्रा मानसिया हमजाबाबो मा बेसेबा गोबावनि उनाव फासि जाहैयो, बेखौबो गावनानै गारखाया। अब्ला बेफोरखौ खौसे जानानै बेफोरखौ धरना हो। जोंनि बर' हारिनि रायजोफोर गासैबो लोगो जा, खौसे जा, स्ट्रंखौ देखाय। नाथाय बेफोरबायदि खेलायाव जों बेफोरबायदि देखायोब्ला जोंनि बयनिख्रुइबो माने बर' हारिनि बेफोरो लाजिनांथाव, बर' हारिनि बेफोर खामानि। बेफोरो दिनै देशआव होनखायो, आं बार बार बुंबाय, आं जोंनि बर' हारिनि सिगाङाव, नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो हागौ। आं देशआव जोंनि बर' हारिनि एसेबां गोरिब मानसि गैया। दङ, नंगौ, अखरिफोर दङ, हा गैया। नाथाय बिसोरबो बिमा फिसा गथ' गथाय बिल्डिं न' लुयो, बिसोरो हा गैया।
गिदिर गिदिर न' लुयो फैसा खामायो बिसोरो नाथाय बिसोर थानाय मोनसे माबा गैया नाथाय बिसिनावबो ओरैबायदि फैसा दङ न'ल' गैया जुब्रि लुयै लुयै बिल्डिं न' लुयो गथ' गथाय हिनजाव जमा नांजोबनानै नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंहा हाबो दङ न' लुनो हानाय नाथाय जोंनि गेजेराव जोङो न' गंसे लुनो हानाय मोजां न' लुना थानो हानाय जोंनाव बेसेबां पार्सेन्ट दङ बर' हारिनि गेजेराव गामियाव हाबजोबना नाय जोंनि बर' हारिनि गेजेराव माबायदि न' दङ जोङो गोबां गोरिब जों गोबां गोरिब बर' हारिया दिनै दुरान कापखौ नायनो थाखाय कलकाता बायदियाव मानसि गैया सम गैया ग्राउन्डआ खालि मानो थाखाय बिसोर नायाखै बे खेलाखौ ISL खौ मानो नायो ISL आव मानो सम होनो हायो बिसोरो होमबा दुरान कापआव मानो सम होनो हायाखै बेफोरखौ साननानै नाय दिनै जोंनि बर'निया मा मायबा मोनसे सोरबा सासे देखायोब्ला सोरबा सासेयाव अन्थाइ खुबैदोंब्ला गासैबो बेखौनो मावनांगौ नोंथांमोना रागा जोंदों आं बेखौ मानिगोन नाथाय दिनैनि दिनाव दिनैनि सिचुएसनाव बेफोरबायदि खामानिखौ मावला रावबो गावबा गावनि जिबननि बागै गावबा गावनि लाइफनि बागै सोरांबानो खामानियाव खारो सोरांबानो फरायनो थाङो सानसे सानसे फरायग्राया फरायो खेला गेलेग्राया सानसे सानसे खेला गेलेयो दिनैनि सिचुएसनाव मानसिफोरा मा गावबा गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय खामानियाव बेस्थ थायो बेफोरबायदि जोंनि बायदि माने ग्राउन्डआव थांनानै शेयार खुबैलायनाय सिचुएसन गैला दिनैनि समा सोरबा खेला गेलेदो बेवहाय एसेबां नांजाया वर्ल्डआव नाय नोंसोरो गुबुन गुबुन देशनि क्रिकेटखौ नाय रिएक्टखौनो खालामा देरहाबाबो जेनबाबो जेबो रिएक्टखौनो खालामा वर्ल्ड काप क्रिकेटफोराव नायलाय वर्ल्ड काप क्रिकेटखौ नाय नोंसोरो गुबुन गुबुन हादोरा रिएक्टखौनो खालामबावा जेनबाबो देरहाबाबो अब्ला नाया मानो गेलेग्राया गेलेबाय थागोन हादोरनि थाखाय मावग्राया खामानि मावग्रा मावबाय थायो जोंनिया मा देखायनाय जादों बे दिनैनि दिनाव दिनैनि सिचुएसनाव मा देखायनाय जादों बे मोजां खामानि जायाखै बर' हारिनि थाखाय दिनै नाय बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो दङ सानसेबो सान्ति गैया गावजों गाव नांलायनाय मालाबा एबसुआ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय धरना होनाय आरो सोरबा इउटुबारा गेजेराव सानैजों नांलायनाय बे भिडिअखौ आरो दुनियानि इउटुबारा होजोबनाय दावराव बेनिफ्राय सोरबा हिनजाव खारदो 50,000 थाखा होगोन बबावबा तामुलपुराव हारसाजो बर' बुथारजादो सिखाव होननानै खानानै बबावबा क'क्राझाराव रेप खालामजादों बबावबा क'क्राझाराव चिराङाव डकाइत जादों सिखाव जादों न'आवनो हाबनानै डकाइत खालामनानै लांदों दिनैनि दिनाव निउसआनो बेनोल' बेनिखायनो आं मैया भिडिअ होआसै माने बबे मोनसे टपिकआव भिडिअ लाबनो प्रब्लेमानो प्रब्लेम हारिनि थाखाय प्रब्लेम गावजों गाव नांलायनाय बेनिफ्राय माखासे फिसा फिसा इन्डिभिजुवेल प्रब्लेम बबे मोनसेखौ भिडिअ बानायनो बेनिखायनो आं मैया स्ट्रि थादो मैया स्ट्रि थानाय लोगो लोगो मोनानाय लोगो लोगो आरो जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफोरा मा खालामखो शेयार खुबैलायबाय मोजां खामानि नङा बे आंनि थाखायब्ला दिनैनि सिचुएसनाव बेफोर खामानिया मोजां नङा इसेबो मोजां जायाखै आंनि थाखाय बेफोरबायदि शेयार खुबैनाया आंनिबाथ' हमनांगौसो खाथियाव जाय खुबैग्रोदो बेखौ हमनांगौसो आंनि खाथियाव खुबैयोब्ला सोरबा आंनि खाथिनि मानसिया सोरखौबा बुनो नागिरोब्ला आं बेखौ फार्स्टआवनो हमथागोन मानो बुनांगौ र' माबा मोनसे खामानि मावदो बेखौ हमथाग्रोगोन जोंनिया खुबैफाजोब्बायसो सासे खुबैबाय गासैबो खुबैफाजोब्बाय बेफोरबायदि नङा बेफोर बर' हारिनि थाखाय गोबां लासिंसिं खामानि जोबोर लासिंसिं बेफोर बर' हारिनि थाखाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द